बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबिनि आपडेटआव दङ सिबिएसइनि 10 थाखोनि जोबथा आनजाद आरो 12 थाखोनि आनजादखौ फावसायबाय। कर'ना जिउसानि थासारिया हादराव गोख्रै गोसारनो हमनायखौ लानानै गोबां रायजोनि मन्थ्रि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना फैबाय थानाय सिबिएसइ बर्डनि 10 थाखो आरो 12 थाखोनि आनजादखौ दोनथ'नो खावलायदों। हादरनि गाहाय मन्थ्रि मदि बिथाङा कर'ना भाइरासनि थासारिया गाज्रि हालोदाव थांनायखौ नोजोर बोनानै दिनै अदेबानि 14 एप्रिल खालाराव सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनजों सावरायमेल जथुमदों। बे सावरायमेल जथुमनि गेजेरजों 10 थाखो आरो 12 थाखोनि आनजादखौ फावसायना होनाय जादों। मख'नो गोनांदि सिबिएसइ बर्डनि 10 थाखो आरो 12 थाखोनि आनजादा फैगौ मे दाननि 4 खालारनिफ्राय अनलाइननि गेजेरजों खुंफुंजानो गोनांमोन। नैथियाव दङ अनजालि बसुमतारीखौ बुथारनाय जाथायखौ असमिया खौरां बिजोङाव फोसावाखै। थांनाय 2 एप्रिल खालि अनजालि बसुमतारीखौ उदालगुरिनिफ्राय खावना लांनानै जुखाम आबादथिलियाव हानजायारि जिनाहारि खालामनानै बुथारग्रा दुथांफोरखौ हमनो हादोंब्लाबो दुखुनांथाव एबा साननो गोनां बाथ्रा दि बे दुखुनांथाव खौरांखौ असमिया खौरां बिजोङाव फोसावनाय नुनो मोननाय जायाखै। असमिया खौरां बिजोङाव फोसावाखैबाबो बर' रायजो राजाफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों दायनिगिरिखौ साजा होनांगौनि दाबि खालामनाया मोखां बिजाबाव ट्रेन्डिं जादों। मख'नो गोनांदि असमिया खौरां बिजोङा बर'फोरनि बेबादि दुखुनांथाव खौरांखौ नेवसिनाया गिबि खेब नङा, सिगांनिफ्रायनो नेवसिबोदों। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बावखुंग्रि फोरबोखौ इयुनाव मुलुग दरबाराव मिथिसार होनायनि राहा लागोन। बिटिआरनि टुरिज्म बिफान आरो बावखुंग्रि फोरबो खुंफुंग्रा आफादनि जथायै बानजायनायाव साननैनि आबुं हाबाफारिजों क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरि बावखुंग्रि हाजोआ खुंगा 9थि बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआ जागायजेनबाय। गिबि साननि हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', टुरिज्म बिफाननि डिरेक्टर मौत्री दासजों लोगोसे बावखुंग्रि फोरबो खुंफुंग्रा आफादनि मासिगिरि सन्जय नार्जारिया बाहागो लायो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनि गोदान बोसोर बैसागोजों लोगोसे रंजालि फोरबोनि गाहाम हामलायथि बावहरदों आरो बावखुंग्रि फोरबोखौ इयुनाव मुलुग दरबाराव मिथिसार होनायनि राहा लागोन होननानै बुंथियो। ब्रैथियाव दङ एनएलएफपिआ प्रमद बर' आरो हाग्रामानिसिम फोरमायनाय। रंजालि बैसागोनि थामहिनबा गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायजों लोगोसे एनएलएफपिआ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनिसिम मोनसे मिथि होनाय फोरमायो। एनएलएफपिआ फोरमायो दि बर' हारिया खैफोदाव दं होननानै। एनएलएफपिआ लिरदों दि खुलुमबाय, जांख्रिथायारि सिबिनायजों लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। आसा खालामो जोंनि जांख्रिथायारि लोगोफोरनि आइ आफा, आदा बाजै, आबौ गुमै आरो बाबु नानि मोना गासैबो मोजाङै दं। जोंबो दं अरनबारि गेजेराव जांख्रिथायारि गोसोखौ लानानै। लोगोसे आसा खालामो आइ आफा बोराइ बाथौआ अबंलावरिनाव जोंनि थाखाय आर'ज खालामबाय थागोन। मानव गेदेर प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननिसिम जोंनि आफादनिफ्राय बेखौनो मिथिहोनो सानो बर' हारिया खैफोदाव दं। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादि जों सानसे जोंनि थामोनथाखौबो खोमालांनांगोन। गणतान्त्रिक हादराव फिसा फिसा फोलेरखौ राजखान्थि गोहोजों गादबनाय एबा नासयनायावनो जों फिन हाथियारजों सोमावसारनो गोनां जादों उदां बड'लेण्डनि थाखाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।